जाय सारिफदखौल' जों फरायनि टाइमनि आंखालखाय बिनि उनाव आङो सिंहासनफोर आरो बे सिंहासनफ्राव बिसार खालामनो एकथियार होजानाय मानसिफोरखौ जनानै थानाय नुबाय। जिसुनि नुजाहोजानाय नंगौ आरो इसोरनि बाथ्राखौ खोथा बायनायनि थाखाय सिथारजानाय मानसिफोरनि जिउफोरखौबो आङो नुबाय। बिसोरो बे जुनारखौ एबा बिनि मुर्तिखौ खुलुमा, खाफालाव एबा आखायाव जुनारनि मुंफोरबो लायाखै आरो बिसोरो थांखांफिननानै राजाफोर बायदि ख्रिस्ट'जों लोगोसे हाजारसे बोसोर सासन खालामफागोन। जोङो बे इसोरनि बायख'खौ बुजिनो प्रार्थना खालामनि दे बयबो मेगन मुखसिनदो। अनसुला इसोर जिउ आफा, दिनैनि बे मोनाबिलिनि समाव नोङो जोंनो मा फोरोंनो इच्छा दङ? जोबनाय बोथोरनि बिसयखौ लानानै जोङो नायदों। बिसयखौ जोङो मोननो हास्थायनानै जाय बिसया उन समाव जालांगोन बे बिसयफोरखौ जोङो नोंनिफ्राय मिथिनानै नोंनि बायख'निफ्राय जोङो सोलोंनो ज' जादों आफा। बे बिसयफोरखौ मिथिनानै जाहाथे जोंनि जिबनाव फोथायनायाव गोगोम जानो हानाय बायदि प्रभु नोङो जों बयखौबो समानै बे मोनाबिलिनि समाव नोङो जोंनो आशीर्बादखौ लाबोदो। जायनो जेरैबायदि नोङो फोरोंनो इच्छा नोंनि जिउजों नों खोथा बुंदो आफा। नोङो आंखौ पवित्र आत्माजों सुबुंनानै नोङो खोथा बुंदो। जिसुनि मुङै आमेन। बे 1000 बोसोरखौ सासन खालामनो एबा 1000 बोसोर रायजो सासनखौहाय गाहामै खालामनो थाखाय इसोरा एबा ख्रिस्ट'आ गिबि थारावनो मोनसे खामानिखौ मावगोन। बेनो जाबाय सैतानखौ 1000 बोसोरनि लागै आक्रमण खालामनानै बिसोरखौहाय गोथौ हाखराव गारस'नाय जागोन। नुजाहोजानाय बिसय थिनाव बेबायदि बुंनाय दङ, हारि माहारिफोरखौ आन्दायहोनो हायि बादि आत्माया बिसोरखौ 1000 बोसोर जायागौ माने गोथौ हाखराव गारसननानै फांथेनानै महर बुनानै दोनबाय। हारि माहारि मानसिफोरखौ आन्दायहोनो हायि बादि, मानोना जबनि बिजामाव 1 अध्यायाव जेब्ला जों नायो जोङो नुनो मोनो सैताना गावनि खामानिखौ मावफुंनो बुहुमाव बे गिदिंबायनानै नागिरबायनो। सोर माबायदि जिउ खांदों, सोरखौ मबे लामाथिं थाङोब्ला जोंखौ बुरखायनो हागौ, सोरखौ मबे लामाथिं थाङोब्ला जोंखौ पाप मावनो हागौ, जोंनि दुर्बलताया महाय, मबे एंगेलाव थांनानै जोंखौ गोरोन्थि लामाथिं लिंदिनो हागौ, सोर माबायदि जिउ खांनानै दं बेखौ सैताना नायबायो होननानै जबनि 1 अध्यायाव जों नुनो मोनो। बेखायनो बे 1000 बोसोर सासन खालामनाया जाहाथे शान्ति भाबै जायो आरो बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव जाहाथे सैताननि गोहोआ थानो मोना, बेनि थाखायनो प्रथमावनो जिसु ख्रिस्ट'आ बे सैतानखौ 1000 बोसोरनि लागै हाखराव गारसननानै महर बुनानै दोननाय जागोन। जाहाथे जोंखौ सैताना पाप मावहोनो हायै बादि। नैथियाव ख्रिस्ट'आ इजराइल हारिफोरखौ ज' खालामफिनगोन। दाबिदजों लानाय रदाय खानायखौ इसोरा मावफुंनाय जागोन। जि हारिया गोमानानै दङ, दान ट्राइब अफ इजराइल, इजराइलनि गोमानाय फोलेरफोरखौबो नागिरगोन। गासैबो इजराइल हारिनि 12था फैदनि मानसिफोरखौ बे समाव ज' खालामनाय जागोन। आरो बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव जों नुनो मोनो 3 रोखोमनि हानजानि मानसिफ्रा बेयाव हाबफैगोन। 1000 बोसोरबो अख्राङाव जानाय नङा। बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनाया बे बुहुमावनो जागोन। जों जेराव खामिनानै दं बे मुलुगावनो जागोन। बे मुलुगावनो बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनाया जागोन। बियो बहाबा जानाय नङा। नैबे मिलेनियाम किंडम, जायखौ 1000 बोसोर रायजो सासन खालामनाय, नैबे 1000 बोसोर रायजो सासन खालामनाया बे मुलुगावनो पलिटिकल रुल होननानैहाय बाइबेल पण्डितफ्रा बुंदों। बे मुलुगावनो जेरैबायदि दिनैनि सासना सोलिनानै दं बेबायदि सासन जागोन। आन्थाय बे सासनाव ख्रिस्ट'आनो
गावनो उपस्थित थानानै सासन खालामगोन आरो बे मुलुगाव 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव सोर सोरबायदि मानसिया हाबगोन मोनथाम रोखोमनि मानसिफ्रा बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव नम्बरानो जाबाय एक नम्बरानो जाबाय नैबे मण्डली चार्च मण्डलिया जोंनो दै बे मण्डलीखौ रेपचार खालामनानै थांनाय गोथार मानसिफ्रा जिसु ख्रिस्टजों लोगोसे गाव गावनि मुकुटफोरखौ लानानै जों नायदोंमोन मोनबा रोखोमनि मुकुटफोरखौ जिसुआ जोंनो होगोन बे मुकुटफोरखौ लानानै जिसु ख्रिस्टजों लोगोसे नैबे संसाराव फैगोन आन्थाय जोङो थैनानै सिखांफिननाय मानसिफोर जानायखाय रूपान्तरित बडि लानाय मानसिफोर जानायखाय जोंनि बे हानि मोदोमा थाबावैखाय नैबे मण्डलीनि मुगानि मानसिफ्रा रेपचार जानाय मानसिफ्रा मा जागोननो बिसोरो सोरगोदूत बायदि जानानै बे मुलुगाव फैगोन जोङो जानाय लोंनाय नांबावनाय नङा मानोना जोङो सोरगोदूत बायदि महर जागोन जोङो थैनो रोङै महर जागोन जोङो बेबायदि रूपान्तरित महरखौ लानानै बे मुलुगाव जिसु ख्रिस्टजों लोगोसे 1000 बोसोर रायजो सासन खालामनो फैगोन आरो जोङो दहाय सानाव नायदोंमोन जे बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव जोंबो जिसु ख्रिस्टजों लोगोसे सासन खालामफागोन नैथि ग्रुपनि दला जाबाय फोथायारिफोर जिहुदी आरो जिहुदी नङैफोर जिहुदी नङैफ्रा जाबाय जों फर जाथि जिहुदीफ्रा जाबाय इसोरजों मावनानै खालामजानाय मानसिफोर जायफ्रा पेन्टेकस्टनि सिगाङाव जेसेबांनाखि थैबाय जागायजेननायनिफ्राय लानानै पेन्टेकस्टनि समसिम जों मोनसे डिफारेन्सिएशनखौ नायदोंमोन ना मण्डलीया माब्ला जागायदोंमोननो जिसु ख्रिस्टआ गावनि समाय लानाय बायदि पवित्र आत्माखौ बे मुलुगाव हरनायजों मण्डलीया स्थापन जादों दा नैबे मण्डलीया स्थापन जानायनि सिगांनि जेसेबांनाखि मानसिफ्रा थैबाय गोथार मानसिफोर बाइबेल पण्डितफ्रा बुंदों बे बिलिभार्सफ्रा जानो हागौ आब्राहाम सारा मजेस मेरियाम जशुआ रुथ सामुएल डेभिड एस्टेर दानियेल बायदि बायदि बिसोरबो निश्चय बे समाव थागोन लोगोसे 7 बोसोर महाक्लेशआव नैबे 7 बोसोर महाक्लेशआवहाय बुथार जानाय सिथार जानाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय मानसिफ्राबो बिसोरो मानो नैबे 7 बोसोर महाक्लेशनि जोबनायाव बिसोर सिखांनानै 1000 बोसोरनि थाखाय बिसोरो रायजो सासन खालामनो जिसु ख्रिस्टजों लोगोसे हाबफागोन थारमाने बे मोननैबो दला बिसोर मोदोम महरै 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव हाबनाय नङा आन्थाय बिसोरो सोरगोनि दूतफोर बायदि रूपान्तरित मोदोम लानानै जोङो 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव हाबगोन बाइबेला बेखौसो बुंदों नुजाहोजानायनि 20 अध्याय 4निफ्राय 6आव नायोब्ला जों नुनो मोनगोन मार्कनि लिरनाय 12 अध्याय 25 गोबां बाइबेल सारिफोर दङ रेभेलेशननि 13 अध्याय 15 जिखिया सारियावनो जा मानो जोङो नुनो मोनो जे जोङो सानसे जिसु ख्रिस्टजों लोगोसे 1000 बोसोर जोङो रायजो सासन खालामफागोन मोनथाम रोखोमनि बे जोबथा दला बेनो जाबाय जायफ्रा 1000 बोसोराव रायजो सासन खालामगोन बेनो जाबाय नैबे 7 बोसोर महाक्लेशआव आर्मेगेदन दावहायाव गोथाङै थानाय राइचियास मानसिफोर जिहुदी आरो जिहुदी नङै राइचियास धार्मिकता मानसिफोर नैबे 7 बोसोर महाक्लेशआव जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै बे आर्मेगेदन दावहासिमावहाय जायफ्रा गोथाङै दंनो दावहायाव बुथार जायाखै दावहायाव थैयाखै बे मानसिफ्रा मानो जोंबायदि थै आरो मोदोम दिनै जिसुआ फैबायब्ला दिनै जिसुआ फैनानै आर्मेगेदन दावहायाव
सैतानखौ फेजेननायनि उनावहाय गोथाङै थाबायब्ला नैबे जों मानसिफ्रा मा जागोननो जों मोदोम लानानै थै लानानैनो 1000 बोसोराव आरो बे दला मा जागोननो बे 1000 बोसोर सासन खालामनायाव मानसिफ्रा मा जागोननो बिसोरो उन्नति जागोन। आं सानदों मोनसे सारिखौ खानि दे जाहाथे जोङो स्रा जायो। माथाइनि 25 अध्याय 46 खौ जों फरायनि दे। माथाइनि लिरनाय 25 अध्याय 46। जोबनायाव बिसोरखौ जोबनो गैयै सैनांनायनि जायगायाव दोनहरगोन। आन्थाय धोरोमियाफ्रा जोबनो गैयै गोथांनि रायजोआव थांगोन। थारमाने जाय थैयाखै बिसोरो जोबनो गैयै रायजोआव बिसोरो सासन खालामफागोन। दानिया मा जागोन बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनाया माबादि जागोन जों बेखौ नायलांनि। बिनि सिगां आङो दहाय आब्राहाम, सारा, मसे, रुथ, दायुद, एस्तेर बिसोरनि मुंफोरखौ लादोंमोन। जोङो माबादि भाग्यवान मानसिफोर जागोन जायखौ जोङो दायुदनि खोथाखौ जोङो बुङो, एस्तेरमोननि खोथाखौ जोङो रायलायो, खिन्थु 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव जानो हागौ जोङो बिसोरजों लोगोसे थानानै रायजो सासन खालामफागोन। जोङो दिनै नुनायाव साधारन जानो हागौ, खिन्थु जोङो जा इसोरनिफ्राय बोर मोनदों बे बोर मोननायखौ इसोरनि लागै मोजाङै जों बाहायदोंब्ला जोंखौ सानसे समाव इसोरा उत्तम लें होननानै बुंगोन। आं बे खोथाखौ जेब्लायबो गोसोआव लाबाय थायो आरो आं बेखौ गोसोआव लानानै सोलिनो सेस्था खालायो। सासे माहाजोना 3 मानसिफोरनो गुबुन गुबुन गागुरिखौ होदों। सासेनो 5 गागुरि, 2 गागुरि, 1 गागुरि। दानिया बे गागुरिफोरखौ होनानै बिगोमाया गोजान जायगायाव थांदों आरो माखासे बोसोरनि उनाव बे 3 मानसिफोरनावहाय बिसोरनि मावनाय बायदि हिसाबखौ लानो बिफैदों। 5 गागुरि मोननाय व्यक्तिया जेब्ला 5 गागुरि खामायबावनानै बिगोमानो खोन्थादों, बे समावहाय मालिका एबा बिगोमाया बेखौ बुंदों, उत्तम लें, साबायस आंनि लें, नोङो आंनि रायजोआव हाबफादो। नैथियावहाय जायनो 2 गागुरि होदोंमोन बे 2 गागुरियाबो 2 गागुरि खामायबावनानै जेब्ला बिगोमानो खोन्थाफैदों, बिगोमा नोङो आंनो 2 गागुरि होदोंमोन, आं बे 2 गागुरिखौनो फानलाय बायलाय खालामनानै आङो 2 गागुरि खामायबावदों। बे समाव बिगोमाया मा बुंदों? जाय मानसिया 5 गागुरि मोनदोंमोन बेखौ जि खोथाखौ बुंदों, जि सोदोब बाहायदों, बे एखे सोदोबखौनो 2 मानसिखौ बुंदों, उत्तम लें, साबायस लें। जेबो डिफारेन्स दोनाखै। आन्थाय 1 गागुरि मोननाय व्यक्तियाब्ला हले गावखौ बिराद गोरों खालामनानै लादों। बियो बुंदों, नोङो बेबायदि मानसि जानायखाय आङो गिनानै बेखौ हायाव फबनानै दोनदों। बे मानसिखौ बिगोमाया रागा जोंदों। अलथिया लें होनदों, धोरोमिया लें होनदों, समायथाव लें होननानै बुंदों आरो बिखौ साजानि थाखाय दैथायहरदों। दिनै आं बेजों मा बुंनो नागिरदों? इसोरा जिसु ख्रिस्ट'आ जोंनो जेरैबायदि गिफ्ट होदों, जेरैबायदि जोंनो केपासिटिखौ होदों, बेबायदियै इसोरा जोंनिफ्राय डिमान्ड खालामगोन। जोङो इसोरनिफ्राय बोर मोननानै, इसोरनिफ्राय गियान मोननानै बे गियानफोरखौ रोंनायफोरखौ जों बाहायाब्ला सानसे जोंखौबो बै अलथिया लें बायदि बुंगोन। आन्थाय सोरबा बेनि गेजेराव जेबो रोङा, लेखाबो रोङा, जिखौनो रोंगौ बेखौनो फोरबोनि लागै गाहामै मावदोंब्ला, फोथायनायाव गोगोम जानानै थादोंब्ला, प्रार्थनायाव नांनानै थादोंब्ला, गोबां मानसिफोरखौ प्रार्थनाजों सहाय खालामनो हादोंब्ला, सानसे समाव आं सानदों जोंबो बे दायुदमोनजों, आब्राहाममोनजों, मसेमोनजों लोगोसे जोंबो निस्सय रायजो देशखौ जोंबो बेंनो निस्सय बिगोमा खालामगोन। जानो हागौ जोंनि गेजेरावबो सोरबा गभर्नर जानो हागौ, जानो हागौ सोरबा जोंबो मिनिस्टारफोर जानो हागौ। इसोरा
ख्रिस्ट'आ जोंनोबो जोंनि मावनाय बायदि बियो जोंनो बिबानखौ होगोन। आन्थाय नोंथाङा दिनै बे मुलुगाव थानाय समाव फोरबोनि लागै माबादि मावदों बे नोंथांनि लागै सिन्था खालामनांगौ गैया। आरो बेबो नोंनि मोननाय बायदि इसोरनिफ्राय मोननाय बोर बायदि इसोरा जोंनिफ्राय डिमान्ड खालामगोन। बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव आरो उन्नति जागोन। सैतानखौ खाख्रबनानै दोननायखाय, सैताना जोंखौ नासयनो हायैखाय बे मुलुगाव शान्ति जागोन आरो उन्नति जागोन। बिनि सोरजिनायफ्रा बोर गोनां जागोन। जागायजेनायाव इसोरा जेरैबायदि सोरजिनानै बोर होदोंमोन, बोर गोनांमोन, बेबायदिनो बे मुलुगा बोर गोनां हादोर जाफिनगोन। आरो जिब जुनारफ्रा आदि आब्राम इसाकथ' नङा, जोंनि आदम हवानि समाव जेरैबायदि इनोसेन्ट एजआवहाय जिब जुनारफ्रा मानसिनि बेरेखा नङामोन, जिबौआ मानसिनि बेरेखा नङामोन, सिंहआ मानसिनि बेरेखा नङामोन, बेबायदिनो बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव जागोन होननानै बाइबेला जोंनो खोन्थादों। जेसयानि 65 chapter 65 verse 25 जेब्ला जों नायगोन जों नुनो मोनगोन बेबायदि मोनसे गोजोन थासारिया बे मुलुगाव फैफिनगोन। जाय सावखौ एडेन बागानाव मानसिनो होनाय जादोंमोन बेखौ इसोरा बोखारनाय जागोन। मानोना बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव शान्ति जागोन। बे रायजो सासन खालामनायाव गोथार मानसिफ्रा बे रायजो सासन खालामफागोन। नुजाहोजानाय बिसयदाय 4-6 जायखौ जों दहाय बुंबाय, नोंथाङाबो आंबो जोङो सासन खालामफागोन। नाथाय जों मिथिया जोंनो जिसु ख्रिस्ट'आ मा बिबानखौ होगोन। आं सान्दों जोङो जेब्ला गोरलै बिबानावनो फेथफुल जानानै जों मावोब्ला आं सान्दों इसोरा जोंखौ बोर होगोन। गोबां समाव जोङो सुखिदार मावनायफोरखौ लाजिनाय मोनो। आंनो इसोरा सुखिदारनि खामानि होदोंब्ला, बे सुखिदारनि खामानि साफा खालामोब्ला, बेन्चफोरखौ इसोरा मोजाङै मावोब्ला आं सान्दों इसोरा जोंखौ बे गोरलै खामानि होनायावनो फेथफुली मावोब्ला बेखौनो जोंखौ बुङो उत्तम लेन्ड। जोङो जिखिया इसोरनि खामानि मावनो मोना मानो जों बेखौ खाबु होननानै साननानै लानांगौ, प्रिभिलेज होननानै जों साननानै लानांगौ। इसोरनि खामानि मावनायखौ जों बार्डेन जों साननो नाङा, बजा होननानै जों साननो नाङा, नाथाय जों खाबु जों साननानै लानांगौ। जों जे इसोरनि खामानि मावनो मोनदों बियो खाबु। अनजाग्राफोर, खाबु। बे मुलुगाव गोबां गोरों गोरों मानसिफोर दङ, बिनि गेजेराव जोंखौ इसोरा सायख'बाय, जों माने साधारन मानसिखौ बे गावनि खालामबाय। बिनि थाखाय जों इसोरनि खामानि मावनो मोननाया खाबु। गेदेर बिबानानो जाथों, गोरलै बिबानानो जाथों, गासैबो इसोरनि नोजोराव समान। गोबां समाव जों सानो गेदेर बिबानाव थानायफ्राल' गेदेर खामानि मावदों जों सानो, बेबायदि नङा। इसोरनि नोजोराव गासैबो खामानिया समान। जेरै जोंनि बे आसिया मोनबा गोजौ गाहाय दं, गासैबो बे मोनबा आसिया गोनांथि दङ, बेबायदिनो इसोरनि खामानियाव गासैबो मानसिफोरखौ गोनांथि दङ, गासैबो मानसिफोरनि गोनांथि दङ। आरो गासैखौबो लानानैसो जों इसोरनि मिशन खालामनो हायो। बिनि थाखायनो जों जिखिया बिबान मोना मानो इसोरखौ गिनानै जों मावनो नांगोन। मानोना 1000 बोसोर रायजो सासन खालामनाया जोंबो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सासन खालामफागोन। गोबां जों नुनो मोनो बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव मानसिफ्रा थैनाय नङाखाय, जि थैयालासेनो गोथाङैनो मानसिफ्रा 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव हाबगोन। गोथार मानसिफोर, जिसु ख्रिस्ट'खौ बिश्वास खालामनाय मानसिफोर बांसिनानो जिहुदिफोर जागोन बे समावहाय। मानोना 1,44,000खौ इसोरा महर बुनानै दोननाय जाखाबाय। बे मानसिफ्रा बै समाव गोसो सोलायगोन। बे मानसिफ्रा निस्सय बे गोबाङानो गोथाङै थागोन आरो बिसोरो मोदोम आरो थैखौ लानानै बे मुलुगाव
1000 बोसोर बिसोर थागोन बिसोर थैनाय नङा आरो बिसोर गोबां फिसाफोर उजिगोननो बिसानि उनाव बिसानि उनाव बिसा उजिगोन जोंथ' दा 100 बोसोरानो जोरा 100 बोसोर जोरैयावनो जोङो बेसेबां जोङो फिरि जायो बिसौ बिथाइ जों नुयो 1000 बोसोर जों थांनानै थानांगौब्ला सामोनसे जोङो बिसौ फिरि नुलांगोन जोंलाय बहुत लक्ष मानसिफोर उजिगोन लैथोनि बाला बादि बारायगोन मानसिया 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव बेबादि गोबां संख्यानि मानसिफ्रा बे 1000 बोसोर रायजो सासन खालामनायाव बारायगोन आरो बे मानसिफ्रा जों जेरैबादि खामानि मावनानै जायो बेबादि खामानि मावनानै बिसोर जागोन हाबा जागोन मानसि बारायगोन आन्थाय नोंथां आरो आं जों मण्डलिनि मुगानि मानसिफ्राला हले जोङो सोरगुदुफोर बायदि जानानै बे मुलुगाव जोङो जिसुजों लोगोसे सासन खालामफागोन राइटियास रुल जागोन बे समाव शान्तिनि रुल जागोन बहाय उदखारि थानाय नङा जेबो गाज्रि थानाय नङा गोजोननायल' थागोन रंजानायल' थागोन आनन्द बे समाव थागोन माबादि देश जागोन बेलाय माबादि गोजोननायनि सम जागोन बेलाय आन्थाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायाखै बिसोरो मा जागोन 7 बोसोर महाक्लेशआव जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायाखै गोथाङै थागोन बे बोरमा मेन्दा आरो बोरमानि जि बिसार बेयाव बिसोरखौहाय अनन्त कालनि थाखाय गाहरनाय जागोन जेराव सैनांनाय हाथार अरखायनाय जागोन बेनि उनाव 1000 बोसोरा जेब्ला जोबहां जायो 1000 बोसोर जोबनायाव दसे समनि लागै सैतानखौ हगारबावनाय जागोन दसे समनि लागै सैतानखौ हगारबावनाय जागोन नुजा होजानाय 20 अध्याय 7 निफ्राय 10 जेब्ला जों फरायो बेयाव बेबायदि मोननो हायो 1000 बोसोरनि उनाव एबा 1000 बोसोर जोबनायाव सैताना जोबजानायनिफ्राय हगार जागोन आरो बियो थांनानै गासै बुहुमनि सेरखाय बेरखाय जानानै थानाय हारिखौ बे जाबाय गग मागगखौ सोलायहोगोन आरो लैथोनि बालाया जेसेबां एसेबां मानसिफोरखौ दावहानि थाखाय ज' खालामगोन आरो बे मानसिफ्रा बुहुमनि जेरावबो थांनानै इसोरनि मानसिफोरखौ बादा आरो बिनि अननाय नोगोरफोरखौ बेंखनगोन नाथाय सोरगोनिफ्राय अर ओंखारबोनानै बिसोरखौ संहार खालामगोन आरो जेराव जुनार आरो नंखाय नाबिया गारसोमजादों बे जोंनाय अर आरो गन्धरबनि लैथोआव गोग्लैगोन सैताना गारसनजागोन बेयाव बिसोर अनजिमा गैयाजासे हर सान सैनांगोन सैतानखौ दसे समनि थाखाय जेब्ला हगारगोननो ओरैबायदि बिसोर खाथसावबायगोननो जेरै जों नुयो मोसौ गराइफोरखौ खाख्रबनानै दोनबाय थायोब्ला ज'नो गलियाव मोसौ बेहेराफ्रा जेरै खाथसावबायो बेबायदिनो सैताना खाथसावबायगोननो बुहुमावहाय आरो बिसोर सोरबायदि मानसिखौ बुरखायनानै दावहानि थाखाय ज' खालामगोननो जाय मानसिफ्रा 7 बोसोर महाक्लेशआव जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै मोदोम महरैनो 1000 बोसोराव रायजो सासन खालामनो हाबदों बिसोरनि फिसानि फिसा लक्ष मानसि बेयाव जानायखाय गोबां मानसिफोरखौ बिसोरो बुरखायनो बे समाव खाबु मोनगोननो आरो बिसोरखौ बुरखारो मगगनि दावहा बे दावहानि थाखाय मानसिफोरखौ ज' खालामगोन आन्थाय बे दावहायाव ख्रिस्ट'आ बे गासैबो सैताननि बोलोखौ संहार खालामगोन आरो बिसोरखौ सावजोबनाय जागोन बेयाव जेबो थानाय नङा मानोना इसोरा ख्रिस्ट'आ गावनि बोलोखौ दिन्थिगोन दा बे दावहाया
बे दावहायाव मुलुगा थाबावनाय नङा बेखौ सावजोबनाय जागोन जोंनि बे पृथिबिया थाबावनाय नङा बेखायनो जोंनि लागै अराय सम थानो थाखाय इसोरा जोंनो गोदान अख्रां गोदान हा दागोन निउ हेभेन एन्ड निउ अर्थ जेराव जों अराय सम थागोन नाथाय मोनसे जोंनि लागै साननो गोनाङा जोबथानाय मोनसे बिसार जों मोनथाम रोखोमनि बिसारखौ बुंनाय जादोंमोन मोनसेया जाबाय बिमा जाजमेन्ट जायखौ जाजमेन्ट सीट अफ क्राइस्टबो बुङो बे बिसारा जोंनो मुकुट होनो थाखाय बिसारखौ खालामनाय जागोन नैथि बिसारा 7 बोसोर महाक्लेशनि जोबनायाव जि जागोन बोरमा मेन्दा आरो बोरमानि बिसार आरो बे जोबथानाया जाबाय व्हाइट थ्रन जाजमेन्ट द फाइनाल जाजमेन्ट बे फाइनाल जाजमेन्टआ 1000 बोसोर जोबनायनि उनाव जागोन आरो बे समाव आदिनिफ्राय लानानै साफ्रोमबो मानसिफोर जायफ्रा पाप मावनानै थैलांबाय पापी मानसिफोर बिसोर गासैबो बे समावसो सिखांजोबगोन आदमनिफ्राय लानानै जेसेबां मानसिफोर थैनानै थांबाय अधर्मया जिउ खांनानै थैबाय बे मानसिफ्रा सिखांनानै जोबथा बिसारनि लागै इसोरनि सिगाङाव गसंगोन बाइबेला बुंदों गांनैनि करिन्थियानि 5:10 साफ्रोमबो मानसिफ्रा बिसारनि लागै जिसु ख्रिस्टनि सिगाङाव हान्थु खरायनांगोन गुग्रुबनांगोन नुजाहोजानाय बिसोर गेदेर उन्दै सिंहासनाव गसंनानै थानाय नुबाय बयबो बिनि सिगाङाव गुग्रुबनानै जों बिसार खालामजागोन 12 फना बुंदों बिजाबफोरखौ आरो गोथांनि बिजाबखौ खेवनाय जाबाय बे समाव जिबन पुस्तकखौ खेवनाय जागोन गोथारफ्रा गाव गावनि मावनाय बादि बिजाबाव लिरजानानै दोनजानाय बादि बिसार खालामजाबाय गोथैफ्रा गाव गावनि मावनाय बादि बिजाबाव लिरजानाय बादि खालामजागोन 13 फना बुंदों लैथोआव थानाय गोथैफोरखौ लैथोआनो गथायनानै होबाय 13 फननि गाहायाव बुंदों गोथैफोरनि रायजोआबो गावसोरनियाव दंनायफोरखौ गथायबाय 13 फननि गाहायाव बुंदों बिसोरो साफ्रोमबो गाव गावनि मावनाय बायदि बिसार खालामजाबाय 15 बुंदों जायफोरनि मुङा गोथांनि बिजाबाव लिरजायाखै साफ्रोमबो अरनि लैथोआव गारसोमजाबाय The final day जोबथानायनि लागै अनन्त कालनि थाखाय गारसोमजाबाय नुजाहोजानाय 21:27 बेनिखायनो बुंदों मुंबो बादुआ लाजिथावथाव मावग्राफ्रा एबा नंखाय रायग्राफ्रा बे नोगोराव हाबनो मोननाय नङा मेन्दा बिसानि गोथांनि बिजाबाव मुं लिरजानायाल' बे नोगोराव हाबनो हागोन अख्रां गोदान हा गोदान जेरुसालेम जायखौ फोरबोआ जोंनि लागै खालामबाय बे माबायदि ग्ल'रियास डे जागोन जेब्ला आङो नुजाहोजानाय 21 अध्याय 1निफ्राय फरायलांदोंमोन आंनि मेगननिफ्राय मोदैया गदों जेब्ला आङो बे 4, 7, 8 फटफोरखौ आं नायदों आं सोमोनांदों 3 फना बुंदों इसोरा मानसिजों खामिनो फैबाय दा मानसिजों खामिनो इसोरा फैबाय बियो मानसिजों थागोन आरो बिसोरो बिनि मानसिफोर जागोन इसोरा गावनो बिसोरजों थाफानानै बिसोरनि इसोर जागोन जाय इसोरखौ जों नुनो मोनाखै बे इसोरानो जोंजों बे खामिनो फैगोन माबायदि सम जागोन बेलाय नेनानै दङ आंबो जेब्ला आं बे सारिफोरखौ हाय आंनि सोरजिगिरि इसोरखौ आंबो बे समाव नुनो मोनोब्ला बेसे रंजानाय जागोन जाय इसोरा जोंजों खामिनो बियो फैबाय बेयाव बिखा खामनाय गाबनाय एबा सैनांनाया गैबावा जोंहा बेयाव दुखु जानाय थाबावनाय नंलिया
गाबनाय थानाय नंलिया इसोर जोंखौ सृष्टि खालामनाय इसोरानो जोंजों लोगोसे थागोन जायनियाव देरहानाय दं जायनियाव बोलो दङ बे इसोरानो जोंजों लोगोसे थागोन आरो जोङो बिनि बिसाज्ला बिसाजोफोर जागोन नाथाय बाइबेला जोंखौ आत्मना बुंदों 21नि 8 नाथाय गिख'फोर फोथायैफोर आन्दायहोग्राफोर मानसि सिथारग्राफोर जिनाहारि खालामग्राफोर मोन्थोर रायग्राफोर मुर्ति खुलुमग्राफोर सोलिग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन बेनो नैथि थैनाय आरो बेनिफ्राय आरोबाव थैनाय गैबावलिया अराय समनि लागै जोङो बे नरक रायजोआव सैनांगोन अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ अननानै गावनि खालामबाय बे अनुग्रहनि मुगायाव नोंथां आरो आं जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायाब्ला थैनानै थाङोब्ला जोंबो बे नैथि खेबनि थैनाय अरनि लैथोआव गारसनजागोन प्रथम थैनाय मोदोमनि थैनायखौ जों गिनो नाङा आन्थाय जायया मोदोम आरो जिबन मोनबो सिथारनो हायो आरो थैनांगोन अनन्त जिबननि थाखाय सैनांगोन जों बेखौसो गिनो नांगौ बिनि थाखायनो बाइबेला जोंनो जोबनायाव गले गले जिसुआ बे खोथाखौ नुजाहोजानायनि 22 अध्याय जोबथानाय अध्याय बेवहाय मोननै खोथाखौ जिसुआ बुंनानै थांदों जिसुआ होनबाय खोनासं आङो गोख्रैनो फैगोन बे बिजाबाव उननि जागोननि बाथ्राफोर लिरनायखौ जायया मानिगोन बिसोरो बोर होजाग्रा उनाव जागोनफोरखौ जिखौ लिरनानै दोनबाय जायफ्रा बेखौ मानिबाय बिसोरो बोर होजाग्रा नैथियाव जिसुआ बुंदों 12 पदनावहाय जिसुआ होनबाय खोनासं आङो गोख्रैनो फैगोन आरो साफ्रोमबो गाव गावनि मावनाय बायदि आंनिफ्राय मोननांगौ बान्थाखौ आङो लोगोआव लाबोफागोन जिसुआ जोंनो बे बान्थाखौ होगोन दिनै जोङो बे अनुग्रहनि मुगायाव जोबथा मुगायाव पबित्र आत्मानि मुगायाव मण्डलिनि मुगायाव जिउ खांनानै दङ जोङो साबा बुद्धि रोङै आइजो जागोन नामा ना साबा बुद्धि गोरों आइजोफोर बायदि जागोन जाय आइजोफ्रा गोथौयै बिसोरनि फोथायनाय रोदा सुवाखैमोन हौवा गोदाना फैनायाव दिरि जानायाव बिसोरनि बाथियाव सोनाय थावा जोबदोंमोन आरो बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि एबा हौवा गोदाननि फैनायखौ बरायनो हायाखै जोंबो बेबादि जागोन नामा जोंनि फोथायनाया दिनै माबादि जानानै दं दिनै जिसु ख्रिस्ट'आ फैयोब्ला जोंखौ माबादि मोनफैगोन बे बाइबेल स्टाडिनि गेजेरजों दिनै जोंनि गोसोफोरखौ गोगोम खालामदोनि जायनि न'आव जिसु दं बेसे रंजानाय जायहा जिसुखौ मोनबाय बिनिख्रुइ देरसिन आरो बे बुहुमाव मोनबावनांगौ जेबो गैलिया गोबां समाव जों थाखा फैसानिल' सिन्था खालामो जानाय लोंनायनि सिन्था खालामो आन्थाय इसोरनि बाक्यनिथिं जों समाव सिन्था खालामा गोबां समाव जोङो जिबननि थाखाय जों सिन्था खालामनो बावो हय जोङो जानाय लोंनायनि थाखाय सिन्था खालामनांगौ बेनिख्रुइ बांसिन गोनांथिया जोंनि जिबननि गोनांथि दिनै बे मोनाबिलिनि समाव सोरनिबा जिबनाव बे जोबथा हरसिमावबो नोंथांनि जिबनाव पापनि निमाहा मोनाखैब्ला नोंथाङा दिनैनि हराव बुं प्रभु आङो बे अनन्त जिबनखौ आंनि जिबनाव नांगौ दिनैसिमबो सोरबा व्यक्तिया इसोरनिथिं गावनि गोसोखौ फाफिनो हायाखैब्ला गोरा गोसो खालामनानै थादोंब्ला नोंथाङा बुं मानोना मानसिनि जिबना खफ' बायदिल' दानो दं दानो गैया जिसु ख्रिस्ट'नि गोथार थैजों गासैबो पापफोरखौ बियो सुस्रांनो हायो
जोङो जिखिया पाप मावा मानो गासैबो पापफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि गोथार थैजों क्षमा मोननो हायो। आन्थाय बे खाबुखौ मोननाय समावबो गले गले पबित्र आत्माया जोंनि जिबनाव रायलायनाय समावबो जोंनि गोसोखौ गोरा खालामनानै जोङो बे मोजां खाबुखौ हगारनानै लायोब्ला सानसे नोंथाङा दुखु जानांगोन, सानसे आङो दुखु जानांगोन, जों गाबनांगोन। बेनि थाखायनो दिनै हरनि समावबो सोरबा बेक्तिया दिनैसिमावहायबो बे खाबुखौ लानो हायाखैब्ला दिनै हरनि समाव नोंथाङा बे जोबथा खाबुखौ लादो। मैयानि समाव सोरबा बे खाबुखौ लानो हायाखैब्ला, दाखालिनि समाव सोरबा बे खाबुखौ लानो हायाखैब्ला, दिनैनि हरानो नोंथांनि लागै गाहाम सान। नोंथांनि लागै बेनो मोजां खाबुआ। प्रभु जिसु ख्रिस्ट'नियाव गावखौ गुरै खालाम, गावनि जिबनखौ स्टाडि खालाम। नोंथाङा मा अबस्थायाव दङ? जोंनि जिबनखौ जोंसो मिथियो, रावबो जोंखौ बिजिरनो हाया। बेनि थाखायनो बे जोबथा हराव आं खनसेबाव सोरबा थाबावदोंब्ला गावनि जिबनखौ गथायनो दिनैनि हराव नों बे खाबुखौ लादो।